जयैनो हाबाफारि लानाय आरो जमदुवार बियाबनि सिङाव जोङो गोबां जयनिं हाबाफारिखौ लागासिनो दं, नाथाय गोबां प्रग्रामखौनो जोङो मिडियायाव जों प्लास खालायाखै। आरो दिनैबो नोंथांमोना नुबाय, बे माक्ताइगाव ओनसोलनि आरो खाथि खाला ओनसोलाव थानाय जे जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोआव दङमोन, बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोनि निति आदर्श लोगोसेयैनो आथिखालनि इउपिपिएल दोलोनि जाय जोंनि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि मावनाय दांनाय गासिबो आसार खान्थिखौ मोजां मोननानै दिनै बे दलाव जगदान जाफैदों। आरो लोगोसेयैनो जों नुबाय, दिनैनि तारिखआव जोंनि बे जमदुवार हालामाव जुदि जोङो नायनो थाङोब्ला, दैलि जयनिंखौ जुदि नायनो थाङोब्ला, जोङो बिसायख'थिनि सिगांनो बे बियाबखौ देरहाबाय होननानै जों फोसावनो हायो। आरो बे फोसावनो हानायनि गुदियावनो दङ, बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाथि गस्थि रायजो राजा बिथांमोनहा लोब लोबै जोंनि दोलोआवहाय बिथांमोना फैदों। फैनायनि मोनसे कारनानो बेनो जे दिनै बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बे गोजोन थासारिखौ मोनसेल' दोलोआ लाबोनो हादों, सासेल' दैदेनगिरिनि नेतृत्वनि दारै। बे जाबाय इउपिपिएल दोलोनि जाय बे दोलोखौ नेतृत्व होदों आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानाय, बिथांनि दैदेननाय, बे गासैयावबो बे गोजोना फैनो हादोंखाय दिनै बयबो फैदोङो। आरो जोंनि गेजेराव मोनसे समाव गावजों गाव बिदा फंबाय जे मोनसे बिस्वास गैयै थासारि जादोंमोन, गुबुन गुबुन जाथि गोष्टिजों जोंनावहाय फोथायलायनाय गैयै जादोंमोन, बे भाबा दिनै बयनावबो स्रा जानानै जों दिनै खौसेयैनो मोनसे जायगायाव थानाय, गुबुननि न'आव थांनाय, बै न'खराव बाव फैनाय, बेबायदि जोङो लोगो लाज्लायनानै खौसे बिदा फंबाय भातृत्व बदखौ लाबोफिननो हाबाय। आरो लोगोसेयैनो बिटिआर ओनसोलाव थानाय बिभिन्न जाथि गोष्टिया गाव गावखौ लानानै मोनसे गिखांनाय फैयोमोन, बेखौ जोङो गैया थासारि खालायनानै जों दिनै निरापत्ता होनो हाबाय। दा जोङो जोंनि फोसावनाय बायदियै आथिखालाव जोङो बे ओनसोलखौ जौगानायनि जों हाबाफारि मावगासिनो दं। बेनिखायनो जोङो जमदुवार बियाबखौ लाफानानै गासै बिटिआर ओनसोलाव थानाय 40था बियाबाव जों 40 जन केन्डिडेट होनानै दिनैनि तारिखआव आरो फैबाय थानाय समाव जोङो हारसिङैनो सरकार सालायनो हानाय मेजिक नाम्बारखौ लानानै जों फिन प्रमद बर' बिथांखौ चिफ खालायनानै आरोबाव बिटिआरखौ जोङो सरकार दानो थांगासिनो दं। आरो बेराफारसे जों नुगासिनो दङ, बाव बिपिएफ हानजा दङ, जाय बिथांमोना गावखौनो बिराद माने उमुख खालायदों थुमुख खालायदों होननानै लादों, नाथाय बिथांमोना दिनै मोनसे केम्पेइन खालायनायाव मा बाथ्रा बुंगोन, बिथांमोना जेबो बाथ्राखौनो नागिरनानै मोनाखै आरो बिथांमोना लाथिख'नि लामायाव थांगासिनो दङ। थांनाय 2020 मायथाइयाव बिथांमोना बुंदोंमोन, इउपिपिएल दोलोआ सरकार जायोबा बेनिफ्राय गुबुन गुबुन जाथि गोष्टिखौ होखारहरगोन, नाथाय बिथांमोना दिनै नुबाय जे थारैनो बे 5 बोसोर जानो थांगासिनो थानाय समाव बे जोंनि बिटिआर हालामाव सासेबो गुबुन गुबुन जाथि गोष्टिनि मानसिफ्रा बेनिफ्राय खारनाङाखै, बरन्स निरापत्ता भाबै बिथांमोना दिनै रायजो जानानै दङ, हा हुनि अधिकारबो मोनदों, गासिबो मोनगासिनो दं। दा बेनिखायनो जों बुंनो हायो, फैबाय थानाय समा जोंनि इउपिपिएल नि मोनसे सम आरो जोंनि सरकारा बेयाव जागोना दिनै रोखा जाबाय। आरो बेनो फोरमान जाबाय, दिनैबो सानफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंनि दलाव जगदान जानायानो। बबे राजखान्थि दोलोमोन बिथांमोनहा? दिनै बेवहाय जगदान जानायफ्रा गुबैयै बिपिएफ हानजानि गोबां मानसिफोर दङ आरो गुबुन गुबुन हानजाफोरनिबो दङ। बुंनो थाङोब्ला गुबुन गुबुन हानजानि मानसिफ्रानो, सापर्टारफ्रानो, दैदेनगिरिफ्रानो फैनानै जोंनि दोलोआव दिनै जगदान लाफैदों। साबेसे जगदान जादों? दिनैहाय नोंथांमोना नुबाय, बावहाय 200निबो बारा गुबुन गुबुन दोलनि सापर्टारफोर, दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जगदान जाफैदों। जों बिथांमोनखौ गोसो गोथारै दिनै आजावनानै लादों जोंनि फेमिलियाव आरो खावलायबावदों, जोंनि बे ओनसोलाव आरो सारा बिटिआर ओनसोलाव सान्थि आरो गोजोनखौ नायनानै गुबुन गुबुन दोलोआव खामानि मावग्रा जाय कर्मिफोर, जाय नेता दैदेनगिरिफोर दं, बिथांमोनखौबो जों खावलायबाय, नोंथांमोना फै, इउपिपिएल दोलोआव थानानै जोङो बे हालामखौ सान्थि गोजोन मोनसे जौगासारनाय जाहाथे हालाम जों खालायनो हायो, बिनि थाखाय जों दिनै बेयाव थानानै आं बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय।